Ini universal game zone. Alah, laudum sini ya. Jangan lupa nonton lalu. Sudah 50-50 nih. Kudu kan dia pasti zaman itu. Hello everyone, welcome to my YouTube channel. Dah, nonton ini channel baru ini jalan lama-lama kamera test खालामगासिनो आरोना जों मा होनो दुब्लिबारियाव नै बेखौ सासे बेहाबो vlogging सोलोंगासिनो दा Hi not Hi हिनजावफोरनि Hi नामा Hi how are you दा थांगासिनो टाउनाव गारि गैया जेबो गैया बिन्दास जोंहाथ' गस्ला गुदुं लाखावबाय होनबाय दा थांगासिनो जोङो सानैजों सानैजोंल' बेरायखायो आरोना जानला मोनला रावजोंबो बेराया थांगासिनो जोङो लेट्स गो नोंथांमोना नायबाय था मा लायो मा लाया बेफोरखौ लानोथ' बारा हाखाया नालाय ओंखायनो एसे लागोन बेफोरखौ नायबानो जाबाय आरोना थांगासिनो टाउन चलो लेट्स गो फट' बैथारि लोगोफोर नुयोना आंनाव हरनानै दोनबाय एबार गलानो फैना अटिपि नोङो फन फैबाथाय रिं होग्रा खालामसां एबार वान टाइम सो बानांगौमोन बेनो आरो रुप देनि न'आ नैबेनो आरोना जोंनि बावनो जाखावखायो नैबाव गाजाफ्रा गैथारो आरो जों गोसाबानो जाबाय एकदम आर्जेन्टसो रन नैबेयावनो प्ले जन ना मा मोनथाय बेनो आरोना गोदान माबाया गेम गेलेनो हागोन गथ'फोरखौ लानानै बेबायदिनो इउनिभार्सेल गेम जन एकदम फाग्ला माबायाबो एसे जाबाय ग्रीनफील्ड ग्रीनफील्डनि विंगार स्टेन्ड जानो नागिरदों फाग्ला माबा मन्दिरा बेनो आरोना लोगोफोर गेट गोदान बानायबाय बरियानो गिदिर साइडआव नै मोनायाव बरिया नुखायो जोंखौ BTC गेट फैबाय थायो जों बावनो सिथ्लायाव नायबाथाय UN जाहैबाय UN बिशाल बेनो मोनजोब्बाय गासिबो बरिया सोर फरायनो फैबानो जाबाय पुलिस पइन्ट सहैबाय दा बेनो क'क्राझार लोगोफोर गरिनि टेम्पार नागिरफैदोंमोन मोनाखै आरोना दा नागिरबाबो मोना फाग्लासो बबे सिमसुङाव होनदों माथो गैया सिमसुं नागिरबाबो सिमसुङाव बेखौसो होनदोंमोन दा बबेयाव बेखौनो होनदोंमोन बहाय सिमसुं दखान गैयानो आपेल दखान लाबाय होमबा लासाबलाबायबाय शपिं मल गोदान बिशाल हाबैसै बिशाल सफैबाय टाउननिफ्राय दा माबा माबि लाना फैबाय आरो एसे जाखिनि लादों बेखौनो लाबाय लानांगौखौ माखासेखौ मोनबोआसै दा बिशालाव फैबाय आरोना हाबलांसै एसे हाबसैलाय बिशाल गाखोनाय बायदि जादों लालु ओइ गोलैगोन फाग्ला गोलैबावसैमोन मोजां नंगौना नङाब्रा लालु जामा बेनो जायो एल साइसबाबो गस्ला फैनांगौमोन ना दहाय गस्ला लानोसै हिटमेनफोरा गोलावखौ आखाइ गोलाव हाबजोबसो दा 10थासो लाना थांलांबा बेसे मोजां मोनो बेयो बेसेबां नायनानै 199 आं हाफखौ लाबाय मोनसे फसायनानै गोलोम बोथोर फैबायना हाबनांसिगौ एबार
गस्ला सारा बारा मोजां गैयालै प्राइभेट साबसिन मोनो नै साफ्रिनिया बावसो दं हेल' साफ्रि गानग्राफ्रा फसायबायमोन आं बेखौ लामा सौख्रुखो मोजांमोन लानो हाला फैसा गैया फैलाय नै आखाइ गोलाव नायबावसो लालु नै आखाइ गोलाव नैलाय नैबो 200 गस्ला जानानै दाम खमनि मोनो 129 नैबे 129 199 शपिंल' हाबो दाख्लैबो शपिं दाबो शपिं लागाव आग्लासो एखेबा बरियामोनलै माबायदि नुगोन लालो खेब 99 लानोसैसो आरो नायनांगौ गैया आला लावदुमसो नुयो जाबाय लावदुम स्टाइलसो नुयो खेब गानबा हाबानि गिफ्ट जाग्रा सुबिदा ना मा खालामनांगौ मेगि हिसाबै खरखथिया हाबायाव सोहैनांगौ गिफ्ट खरखथिखौ बेसेबां बेयो नै मा बुस्थु सानदों फाग्लासो दामब्रा 115 गरम बोथोराव नालागे हरलेक्ससो लोंसै आं पावार जानायनि डेन्जार दाम हरलेक्सआ 249 लानोसै सानजों आदा होननानै मोनसे राननानै लानोसै ना औ जाया होमबा जाबाय लादो मोनसे बाय वान गेट वान फ्रि नै बेनिफ्रायनो माखौ लायो लादो बेबो गासिबो एखे जोबखा लाबाय आं र' लानोसै नागिरनानै फानलुनिखौसो लागोन आं बाराबा फानलुनि दंलायोथाय फानलु गोजा एकदम सिगुरलायनाय होनि बे नङालाय ना बे ओरै आलदासो खथाफ्रा आलदा ओरैनो आलदा बेखौनो होनांगौ 180 ओरैनोल' बिसोरखौ एखे जोब गायनाया 99 लायो नैबे बाय वान गेट वान फ्रि लानोसै बेसेबांलाय 60 थाखा ना 60 थाखानि मोनसे मोनदों रंजा होदो थ' लागाय ला आंनि नैबेखौ माथो जाखो नागिरबावनांगौ र' मामा दं 50-50 नि गोदो उन्दैयावसो देजाबोन जायो बेखौ बेसेबांथाय दामा 10 थाखा बावदे आलाय 50-50 बेसेबां 20 थाखा नांगौ बेयाव 30 थाखा बाव 50-50 हा मा बोसोनसै गोलैबालाय है नांलागोनलै आखाइ सोना एक गुदामासो हेर'
थाव लानोसै एबार माखासे गुवादारि फिसाबो दंब्रा नागार फिसा साइसबो दं ओरैबो दं नै गामसा सिस्टेम ओरैबो दं गामसा सिस्टेम गिदिरासो मोजां जाबा गामसा बायदि गानजायो आरामनो सबा मोदोम दै खारासो जाम्बा नैबादि गोब्राबसो नांगौ आं नोंनो खोन्थाबावोसो आं एक्सपिरियेन्स दंना एसे आं बिराद थावलि इउस खालामो नैबायदिया जाया बिदि खुना दैयानो खारा बेजों मोदोमाव थायो नैबादि गोरा गोब्राखौसो नांगौ नैबादि गोब्रा बेबो सफावसो नैबेजों मोजां बेबो मोजां गैला ओरै गैला बबे बे नङा खालिसो बे खालिसो मानो नांगौ नोंनो जेनेबा बेखौसो लालासिनो मोनसे गान्दु बेखौ लानोसै लाला मोनसे ना मा होनो 99 गोराखौ लानो बोरै लानो गोजौखौ लानो माखौ ना गुरैखौ लानो दसेल' मिला नांगौरानो थाबनो सुजायाबो ब्रा सैमाखौ लाबायलै गान्दु बिशालाव जुथाया बरिया दं हिनजावफोरनिसो मुगा लायबाय आंलासो मुगाबो लायबाय होनदो मुगाबो लायबाय लाना फैजोब्बाय गान्दु थान्दु साबिजों खिथुजों मोनबाय आं नै मानि गारियाव लाबायलै आं खानायाव दे लागाय सिलि मोनदों सोरनिबा थालांदों गारियाव साबि थालायसै सोरनि मोनदोंमोन लानांगौलै मिलायो खोमा नामा सिलिबा साइस नुबाय दा हग्रा होननाया नैबावनोमोन जाखावसैलाय लालु जाखावसैलाय उदैया जाथारला माथो गिदिर जाथारबाय बिराद गोथाव जाखायो आरोना बेना ओरै पेट्रल पाम्पनि सेरनियानो जायोबा बाव जाफै बरिया जाखावसैलाय बिराद गोथाव जायो आरोना जोंनाव न'आवनो जाफैखायो बेयो बरिया आरोना गगा मोननायनि थाखाय थाव सोलांसै जोङो जेनेरेलाव हो जोब्बाय गानाबो जोब्बाय मानसिफ्राबो Only good